दुलाराय बर' फरायसा आफादनि जि गुन गोनां सोलोंथाइ जि जांख्रिखांनाय मावथांखि बेखौ बिथा खालामनानैनो जों दिनै खैराबारि दख'रा बर' फरायसा आफादाबो जों खैराबारि ओनसोलनि जिखिनि 9 आरो क्लास 10 नि फरायसामोनखौ जों बेसेन नाङि जि फोरोंथाइ बादा बियो जोङो दिनै नैथि साननि बेखेवनाय जा अलरेडि जों मैयायै मोनसे सेन्टारजों बेखेवखांबाय जा मोननै जायो सेन्टारा मोनसे जाबाय अलंबार गोजौ फरायसालियाव जायो आरो मोनसे जोंनि नैबे सिनाखना गोजौ फरायसालि बेयो दिनै नैथि साननि बेखेवनाय बे बेखेवनायाव मोननै फरायसालि लोगोसे जोंनि खैराबारि आनसलिक एबसुनि खोलाहा थानाय पार्टनि जिखिनि फरायसालि आरो फरायसा बिथांमोना जथेस्थ' नियाव फैयो आरो जों मिथिनायाव नियाव खमसे खम 150 स्टुडेन्ट जागोन जोंनि मिथिनायाव जों गोजोननायबो मोनदों जथेस्थ' फरायसामोन फैदों आरो नैबे गोजौ फरायसालिनि फोरोंगिरिफोराबो जोंखौ जथेस्थ' जेनेबा बरायदों आरो लोगोसे जोंखौ हेल्प खालामदों आरो दिनैनि जि नैथि साननि जि बेखेवनाय हाबाफारि बे बेखेवनाय हाबाफारियाव जोङो बेखेवगिरि महरै जोंनि बे सिनाखना गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि गजेन सरगयारि सार बिथांखौ जों बेखेवगिरि हिसाबै मोननो हादों आरो बिथाङा जथेस्थ' मेहेरगोनां बिबुंथिजों दिनैनि जे बेखेवनाय हाबाफारि बेखौ बेखेवनानै होलांदों। मा आयदाखौ लानाय जागोन? आयदाया मोनथाम साबजेक्ट जागोन जोंहा मेथ्स साइन्स एन्ड इंलिश मोनथाम साबजेक्ट जागोन। जिहेतु बेसेन नाङै फोरोंथाइखौ लाबाय बेखौ सानबेसे लानाय जागोन? जों बेखौ दिनैनिफ्राय अर्थात दिनै 4 जुलाइ 4 जुलाइनिफ्राय जोङो 22 जुलाइसिम लानायनि जोंनि मोनसे थि खालामदों थारिखखौ। दिनै जायफोरा दिनै बे फोरोंनाय मावबादायाव बाहागो लाबाय आरो जायफोरा बाहागो लायाखै बिथांमोननि गारजेन बिथांमोनखौ मा खावलायनो लुबैदों? नैबे समाव जोंनि ओनसोलनि साफ्रोमबो गारजेन बिथांमोनखौ जों नैबे समाव खावलायनो नागिरदों जाय बिथांमोना गथ'फोरखौ एगारहरदों बिथांमोनखौ जों गिबियावनो साबायखर बावखाबाय आरो लोगोसेनो जायफोर गारजेनफोरा दिनैसिम बा दिनै लासै हरथ'वाखै जाहाथे गाबोननिफ्राय बिथांमोना गावनि गथ'खौ जोंनि बे जिथु फ्रि कचिं लानाय बेयाव जाहाथे एंगारहरो बेखौ आं नैबे समाव गासै बिगोमा बिथांमोनखौ आं नैबे समनिफ्राय आं बिथांमोनखौ खावलायहरदों जाहाथे एंगारहरो गथ'फोरखौ।